Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel grade 4 हिसाबै काट बेसेबां थांगोन गोबां कमेन्ट्स खालामदों आरो बेसेबां नाम्बार लानांगौ गोबां कमेन्ट्स खालामदों दा लोगोफोर नर्मेल बाथ्रायाव जेबो बिदि काट फिक्स थाया बे सोनारगोन नोंथांमोननि आनजाद लिरनायनि सायाव जेसेबांनो हायो नोंथांमोना काट गोजौ थांगोन आरो बयबो हायाब्ला काटअफआ खम थाङो दा बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामखाबाय फिक्स बिदि काटअफ थाया 135 आव हमना ला 135 मोननांगौ बेबायदि बाथ्रा गैया बेनिफ्राय जोङो सेबायाव फैनाय लोगो लोगो बेबायदि अपसन मोनसिगोन ग्रेड वाइसआव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामदो आरो जायफ्रा हायाखै नोंथांमोना ट्राइ खालामबाय था नोंथांमोननि आइडिया गोरोबाखै जानांगौ होनाया मोजां गोरोबहोनानै हो अब्लानो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन जेबो मोनैनि बाथ्रा गैया बे अके जाबाय देन बेनिफ्राय जोङो ग्रेड 4 हिसाबै जों क्लिक खालामसै एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसआव दा जों थांगोन ग्रेड 4 आव बेनिफ्राय ड्राइभार पस्टआ फैथ'वाखै एडमिट जेब्ला फैगोन नोंथांमोना थारैनो आपडेटखौ मोननाय जागोन दा बेयाव फैनानै जोङो नटिफिकेसन नायफिननो हायो जे पस्टआ बेसेबां दङमोन नोंथांमोना बेयाव नायफिननो हागोन नाथाय बारायबाय दा जोंहा सिगाङा 13,300 मोन दायो बारायनानै 14,281 भेकेन्सि खालामनो हानाय जाबाय मोजां चान्स दङ नोंथांमोना मोजां एग्जामखौ होबानो जाबाय दानिया जोङो लगिनआव क्लिक खालामबाय लगिनआव क्लिक खालामनानै एडमिट नोंथांमोना आइडिखौ होनानै डाउनलड खालामदो आरो जायाब्ला फरगटआव होनानै जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दंमोन बेयावनो अटिपि थांगोन एबा मेसेज थाङो आरो मेसेज थांनानै नोंथांमोना मोनगोन आरो कन्टेक्ट आसआव क्लिक खालामब्ला बेयाव फन नाम्बार दङ थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो नाजा ट्राइ खालामबाय था आरो जेब्ला रायलायो नोंथांमोना गासैबो आइडिखौ बुंबानो जाबाय बेनिफ्राय लगइन खालामनानै जोङो नायनोसै फैदो माबायदि प्रसेसआव नोंथांमोनाबो गाव लगइन खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामदो बेनिफ्राय काट बेसेबां थांथावना जों बेयाव एनालाइज मोनसे एक्सपेक्टेडसो बियो फिक्स नङा कि बेसेबांखिनि जामारगोन बे नङा आं होननाय बायदि जास्ट नोंथांमोन आइडियासो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम लिरनायाव जाहाथे मोजां लिरो वेमार्कशीटआव मोजाङै फिल खालामो आरो नोंथांमोननि एग्जामा 2 घन्टा एग्जाम जागोन आरो 135 टा कुइसन मोननाय जागोन मोननैबो एग्जामावनो बेनो जाबाय 10 फार्स्ट लेभेलनि मोनसे 8 फार्स्ट लेभेलनि मोनसे 10 फार्स्ट लेभेला फुङाव जागोन बेनिफ्राय 8 फार्स्ट लेभेला बेलासियाव जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेबासखौ नायग्रोनोसै फैदो मा खालामनांगौ नोंथांमोना क्लास 8 लेभेलनिफ्राय 10 फार्स्ट लेभेलसिम फरायनांगोन अब्ला नोंथांमोना साक्सेस जागोन जेरै हमना ला ससियेल स्टाडिज इंलिश इसेबां गोरा फैनाय नङा जोबोर इजि फैयो नोंथांमोननि ग्रेड 4 हिसाबै जाय कमन कुइसन बेफोरनो फैबाय थायो नोंथांमोना कमन कुइसनखौ नायबानो जाबाय प्रिभियास एग्जामनि कमन कुइसनखौ नायबानो जाबाय आरो आं नोंथांमोननो ग्रेड 4 एग्जामनि कुइसन पेपार प्रिभियासनि हरगोन जाय एग्जामा लोगोफोर DHS आव जादोंमोन बा गुबुन पस्टआव जादोंमोन नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना गोबां बे SLRCनि प्रिभियास कुइसन बिबाय थायो बे एग्जामा जाफेराखै दासो फार्स्ट टाइम बेनिफ्राय नेक्स्टनिफ्राय फैबाय थागोन बे अके जाबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि साबजेक्टआ मा रोखोमनि फैगोन आरो माखौ फरायनांगौ साइन्सखौ फरायनांगौ ना फरायनाङा गोबां कुइसन एबा कमेन्ट्स फैयो बेयाव जि होदों बेल' इंलिश ससियेल स्टाडिज मेथ्स दङ जिके दङ बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि एबा लजिकेल रिजनिं बेखौल' फरायनांगौ बेयाव साइन्स गैया नोंथांमोना जिकेआव इण्डियान जिके आसाम जिके इन्टारनेसनेल जिके नायबानो जाबाय नेसनेल इन्टारनेसनेल जिअग्राफि नोंथांमोना नायबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव 135 टा कुइसन थागोन 120 मिनिट्स एबा 2 घन्टा एग्जाम होनो मोनगोन मोनसे हायोब्लानो 1 नाम्बार मोननाय जागोन नेगेटिभ गैखाया आरो स्किल टेस्टआव नोंथांमोननिखौहाय ओरैबायदि लांगोन मोनसे पस्टआव सानै मानसिखौ लिंहरगोन स्किल टेस्ट लानो एबा पार्सनेल इन्टारभिउ जेराव नोंथांमोनाहाय होनो गोनां जायो अरेल बे अके जाबाय दानिया काट अफ बेसेबां थांगोन दा मिथिखाबाय नोंथांमोना 135 टा कुइसन थागोन नालाय आरो मोनसे हाबानो 1 मोनगोन बेखायनो जायखौ हायो बेखौनो होग्रोजोब बे नङा कि नोंथांमोना गासैखौबो होथारनांगौ बे नङा बे नोंथांनि सायावसो जि हायो नोङो बेखौनो लिरनो हायो बेयाव जेबो प्रब्लेम गैया नाथाय लोगोफोर नोंथांमोना एन्सारखौहाय रं जाब्लाबो माइनास पइन्ट थांनाय नङा आरो जादोंब्ला नोंथांमोना 1 नाम्बार मोनगोन बे अके जाबाय दानिया काट अफ होननाय लोगो लोगो जेनेरेलाव मोनसे थाङो बेनिफ्राय ST हिसाबै मोनसे थाङो आरो मोनसे मोजां बाथ्राया बेनो जायफ्रा ST नोंथांमोनाबो आनरिजार्भआव थांनो हायो जेनेरेलाव जायफ्रा मोजां नाम्बार मोनो बेयाव जेबो गोरोन्थि गैया नोंथांमोना थांनो हायो अके दा लोगोफोर जोंहा दायो ST खौ लाग्रोनोसै दा ST आ दा हमना ला नोंथांमोननि ग्रेड 4 एग्जामाव 135 दङ नोंथांमोना फकास खालामनांगोन 90 प्लास अके नोंथांमोना जायफ्रा 90 प्लास मोनो अब्ला बांसिन चान्स मोनगोन मानोना आं बेयाव 70% लाबाय जायखिजाया अलमस्ट 90 प्लास लाबाय देन 90 प्लास लायोबा नोंथांमोनाहाय मोजां काट अफ एबा चान्सआ दङ आरो जायफ्रा 100 मोनो नोंथांमोनाथ' मोजांसै आरो आनरिजार्भआव थांनायनि चान्सआ दङ मानोना बे जाबाय ग्रेड 4 एग्जाम बेखायनो 100 प्लास लायोबा नोंथांमोना आनरिजार्भआव थांनायनि चान्सआ दङ बेनिफ्राय स्किल टेस्टआव थागोन 15 नाम्बार ग्रेड 4 हिसाबै गासै 150 सिलेक्शन प्रसेस देन बेयाव नोंथांमोननि स्किल टेस्टआव जास्ट अरेल जागोन आरो बेयाव माखासे इजि कुइसन सोंनाय जागोन कमन कुइसन सोंनाय जागोन आरो बेखौ हायोब्ला नोंथांमोना लास्टआवहाय फाइनाल मेरिट लिस्टआव फैगोन
दा बेनिफ्राय आनरिजार्भ होनाय लोगो लोगो जायफ्रा आनरिजार्भ टारगेट खालामदों स' नोंथांमोना 110 प्लास टारगेट खालाम मानोना आनरिजार्भआव गोबां थाङो बेखायनो 110 प्लास खालामनांगोन जायफ्रानोखि आनरिजार्भआव बे नङा जे आं बुंनाय गासैबो जागोन बे नङा नाथाय खमबो जानो हागौ आरो बाराबो जानो हागौ बे सोनारगोन कुइसननि सायाव जेसेबांनो कुइसना इजि जायो जेसेबांनो नोंथांमोना लिरनो हागोन आरो एसेबांनो काटअफआ गोजौआव थाङो आरो जायफ्रा ओरैबायदि मोनसे एग्जाम जायोखि जाय कुइसन पेपारा जोबोद गोरामोन अब्ला बेयाव काटअफआ खम थाङो आरो एसे एनै नाम्बारावनो नोंथांमोना क्वालिफाइड जानायनि चान्स थायो जेरै एसएससिजिडि बायदि दा जायखिजाया बे नोंथांमोननि सायाव सोनारसिगोन एग्जाम लिरनायनि सायाव दा बेनि सोमोन्दै जोंनि एक्सपेक्टेड काटअफआ जे 90 प्लास टारगेट खालामनांगोन नोंथांमोना आरो हायोब्ला स' नोंथांमोना जेसेबांनो हायो गोजौसिनाव लानो टारगेट खालाम बे नङा कि 90 बा 90 लानांगौ बे नङा आरो बेयाव फिक्स थाया जे 90 मोननांगौ 60 मोननांगौ होननानै मालाबा 50आवबो थांनो हागौ मालाबा 110आवबो थांनो हागौ स' बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि मोनसे एक्सपेक्टेड काटअफ ग्रेड 4 हिसाबै दा अल दा बेस्ट गासैनिसिमबो जाहाथे नोंथांमोना मोजां आनजादखौ होयो ग्रेड 4 हिसाबै 21 आगस्टआव